खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 22 फेब्रुवारि 2026 मायथाइ एबा 9 फागुन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान फुंखा सोमजिनो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। बृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। रां थिसननाया मोजां फिथाय लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मान मोनगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। फरायसाफोरहा जाफुंसारनायनि मिजिं दं। गोजाम साननायफोरा जोबलांनो हागौ। धैर्य आरो संयम लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै नखरनि गोजोननायाव बांगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। सावस्रिया मोजां जागोन। हा एबा सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव दावगानायनि नेरसोन दं। गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायना लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै दैदेनगिरिनि गुनफोरा सिगाङाव फैगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। गोदान मोनफुंनो हागोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। खामानि थिलियाव गोदान बिबान होनाय जागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। गावनि समखौ मोजाङै बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 34 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै फोथायनाया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। जिउ राहाया जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि दावबायनायनि जाथावना दं। मोनसे गोदान खाबु ओंखारगोन। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब।
धनु राशि दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोदान फालांगि जागायजेननायनि बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नखराव गोजोन थागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि बोसोनगिरिफोरनि बोर नागिर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। मकर राशि दिनै नोंथाङा आब्रुथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा मोनसे गोदान माइल खुन्थिया मोननो हागोन। गावखौ दबथायना लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि दिनै गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांनि बोहैनाया जाथावना। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोना फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि गोसोआरि गोहोआ दिनै गोख्रों जागोन। ध्यान आरो यगाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि मदद मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।